खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय 12 नबेम्बर खालारखालि उत्तराखन्डनि उत्तरकाशीनि सिलकियाराव टानेला गब्र'ना होनाय खौरांखौ नोंथांमोना बयबो खोनानो मोनखाबाय, जेराव सा 40 सुबुंफोरा नांथानानै दं आरो बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय जथाय हादोर आमेरिकानिफ्राय हा जावग्रा ड्रिल मेसिनबो लाबोनानै खामानि मावनाय जादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे गिख्रंथाव खौरांआ सोराङाव फैदों। टानेल सिङाव नांथानानै थानाय सुबुङा सा 40 नङा, सा 46 सो। बे खौरांखौ मिथिहोदों हा सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरा। बेजों लोगोसे हा सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरा खायफा मेलेमारि जेंना जानायनि लामायावसै होननानै मिन्थिना मोनदों। मानोना दिनैसिम बिथांमोना हा सिङावनो नांथानानै थानाया 8 सान जालांबाय, जेराव बिथांमोना साननि सोरांखौ नुनोनो मोनाखै। बेजों लोगोसे जथाय हादोर आमेरिकानिफ्राय लाबोनाय ड्रिल मेसिनआ 24 मिटार गोथौसिम ड्रिल खालामनायनि उनावनो गाज्रि जाबाय होननानै मिन्थिना मोनदों। दा भारत सोरखारा मा राहा लायो सम फैब्लासो मिन्थिना मोनसिगोन। नाथाय बेयावनो खामानि मावग्रा सुबुङा फोरमायनाय बादिब्ला हाजोखौ सानिफ्राय गाहाय फारसे जावफ्लंना बिथांमोनखौ दिहुननाय जासिगोन होनना मिन्थिना मोनदों आरो गोबां नाजाब्लाबो रैखाथि होनाय मिशनआ जाफुंसारनो हायैनि थाखाय जाथायसालियाव गंसे मन्दिर लुनाय जादों होनना मिन्थिना मोनदों, जाहाथे थाबैनो बिथांमोनखौ रैखाथियै टानेल सिंनिफ्राय दिहुननो हायो। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 1 नं पर्बतजरा बियाबनि देबितला गोजौ गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर सुबुं गौमा जानानै थाङो। मैयानि बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर', एमसिएलए लरेन्स इस्लारि, इएम रन्जित बसुमतारि आरो माखासे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोर। बे सुबुं गौमायाव खमैबो बिपिएफ दोलोनिफ्राय सा 300 सो सुबुंफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव हाबदों होननानै मिन्थिना मोनदों। बे हाबाफारियावनो इएम रन्जित बसुमतारिया बाहागो लानानै खौरां बिजोङाव माखासे बेरफुसार बिबुंथि होयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय जानानै 14 नं चिरां दुवारनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन आरो इएम रन्जित बसुमतारि बिथाङा गावनो 1 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन होननानै गोख्रों रावजों बुङो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि 1 नं पर्बतजरा बियाबा थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो जौगायाखै, जायखौ इउपिपिएल दोलोआ जौगाहोनायनि थांखि लादों। बेनिखायनो बिथाङा फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि बेरेखा बिसायख'थि गेलेगोन होननानै फोरमायो। बिथाङा बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरखौ मेलेम गैयै खांख्राइजों रुजुयो आरो एमपि नभचरनियाखौ नाथुर नाजों रुजुयो। मानोना थांनाय 17 बोसोराव खांख्राइ आरो नाथुरा लोगो नांनानै बिटिसिखौ जेरैथिंबो धंस खालामबाय होननानै बुङो बिथां रन्जित बसुमतारिया। 140 कौटि भारतारि थागिबिफोरा जाय सानखौ थांनाय 12 बोसोरनिफ्रायनो नेनानै थागासिनो दंमोन, दिनै बे गिदिर साना सफैबाय। दिनै भारत हादोर आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023 मायथाइनि ग्रेन्ड फाइनालआ बेलासिनि 2 रिंगानिफ्राय आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जागोन। दिनैनि बे खेलाखौ भारत हादोरनि दाब दाब खना खनलायाव थानाय थागिबिफोरा नायनो आहमेदाबादाव थांनो थाखाय अख्रां जाहाज आरो ट्रेनआव टिकेट मोननो हायाखै होननानै मिन्थिना मोनदों। मानोना गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि क्रिकेट खेला नायनो थांनायनि जाहोनाव सिटफोरा आबुं जाजोबदों। जायनि थाखाय क्रिकेट खेला नायनो थांगिरि बिथांमोननो इन्डियान रेलवे बिफाना स्पेशेल ट्रेननिबो राहा खालामना होनाय जादों होननानै मिन्थिना मोनदों। बे ट्रेनखौ दिल्ली आरो मुम्बाइनिफ्राय आहमेदाबादसिम सालायनाय जागोन, जायनि बेसेना 620 रांनिफ्राय जागायनानै 3490 रां आरो बे आईसीसी क्रिकेट खेलानि टिकेटनि बेसेनखौ 500 रांनिफ्राय जागायनानै 25,000 रांसिम लानाय जादों। नाथाय थेवब्लाबो गोबां टिकेटनि आंखाल जादों, मानोना गोबां नायगिरि बिथांमोना बे खेलाखौ नायनो थाखाय आहमेदाबादाव थांदों। दा 25,000 रांनि टिकेटानो गैला होनना मिन्थिना मोनदों।
बेजों लोगोसे जाय खेला नायगिरि बिथांमोना हटेलाव रुम भारा थादों, हरसेयावनो बिथांमोना 10,000 रांनिफ्राय जागायनानै 3 लाख रांसिम रुम भारा होनो गोनां जादों होननानैबो मिन्थिना मोन्दों। दिनैनि बे खेलायाव जाय हानजाया देरहागोन बे हानजाया ट्रफिजों लोगोसे गासै 33 कौटि रां मोननो हागोन आरो जेननाय हानजाया गासै 16 कौटि 64 लाख रां मोनगोन। इन्डिया आरो अस्ट्रेलियानि बे ग्रेन्ड फाइनाल खेलाखौ नोंथांमोना दिनै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय हटस्टाराव बेसेन नाङा जासे लाइभ नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि भारत हादोरनि जानानै रहित शर्मा आरो अस्ट्रेलिया हादोरनि जानानै पेट कामिन्सआ बे खेलायाव गावनि हानजाखौ दैदेनगोन। दिनैनि बे खेलाखौ गोबां गिदिर सुबुंफोरा नायनायजों लोगोसे भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोनाबो नायगोन होननानै मिन्थिना मोन्दों। आसामनि नुसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशआव मोनसे लामानि गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाय जादों जेराव 4 आसामनि लाइमोनफोरा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिसोर 4 सुबुंफोरा अरुणाचल हादोराव मोनसे खृष्टाननि धोरोमारि हाबाफारियाव थांनानै फैफिननाय समावनो 13 नं माहारियारि राजा लामायाव हाजोनि अन्थाइफोरा हाजों लोगोसे लेन्डस्लाइड जानानै गाहायाव गोग्लैबोनानै बिसोरनि गारि सायाव गोग्लैफैयो, जेराव गारि सिङाव थानाय 4 सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नेपालपारानि निर्मल हेम्ब्रम, श्रीरामपुरनि क्रिस्टफार हेम्ब्रम, अभिजित हेम्ब्रम आरो लकनाथ केसकु होननानै मिन्थिना मोन्दों। आसाम सोरखारनि मोनसे गिदिर थांखि, जाय समाव आबादारिफोरा माइ आबादखौ हानानै दिखांनाय समावसो सिनाय मोनै एम्फौफोरा जानानै सिलिंखार खालामगासिनो दं। बेबादि समावनो आसामनि रायजो सोरखारा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां थांखि लादों। गुबुन बोसोरनि बादिनो देग्लाय बोसोरावबो रायजो सोरखारा आबादारिफोरनि माइखौ 1 दिसेम्बर खालारनिफ्राय बायनो थाखाय थांखि लाबाय। आसाम सोरखारा बे बोसोराव गासै 7,700,000 मेट्रिक टन माइखौ बायनो नागिरदों। बेनि थाखाय मोनफ्रोम 1 मन माइ आबादाव गासै 873 रां होगोन होननानैबो फोसावदों आरो बेनि रांखौ बारायनानै 900 रांसिम खालामनायबो जानो हागौ होननानै मिन्थिनो हादों। नोंथांमोना माइ आबादखौ सोरखारनो फानोब्लासो बे मख'नाय रांखौ मोननो हागोन। आसाम पुलिसनि थाखाय गोजोनथाव रादाब, मैया क'क्राझारनि सरायकलाव थानाय 7 आसाम पुलिस बेटेलियननि पेरेड ग्राउन्डआव समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। गोदानै उथ्रिसार जानाय 7 बेटेलियननि सा 202, 8 बेटेलियननि सा 719 आरो 20 बेटेलियननि सा 217 गासै 498 जन सोद्रोमाफोरा 5 दाननि आबुङै ट्रेनिं लाखांनायनि उनाव ट्रेनिंनि जोबथा पेरेडजों लोगोसे समायखिरा लाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस बिथां अखिलेश कुमार सिंह IPS आबो बाहागो लादोंमोन। गुबुन समफोराव मैदेर आरो मानसिनि गेजेराव गोबां दावहा जाबोनायखौ नोंथांमोना खोनानो मोनबोखादों। माब्लाबा मैदेरनि गाग्लोबनायाव सुबुंनि जिउ खहा आरो माब्लाबा सुबुं माहारिया मोब्लिब फोनांजाबनानै दोननाय तारफोराव नांनानै मैदेराबो थैनो गोनां जाबोदों। बेबादिनो गवालपारा जिल्लायाव मोनसे जाथाय जादों जेराव अरनबारिनि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि अबथिरा जिउ खहा। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव गवालपारा नोगोरनि साखाथियाव थानाय मरनै पुलिस थानानि बेन्दोंआव दहकता पलानपारा गामिनि आर्मिनिफ्राय आजिरा मोननाय नरेश्वर राभा मुंनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा बुथारलांदों। बिथाङा फुंनि समावनो साइकेल लानानै रबार बागानाव थांदोंमोन। बे समावनो अरनबारिनि मैदेरा बिथांखौ गाग्लोबो आरो गानानै गाथारलाङो। जाथायनि सोमोन्दै पुलिस बिफाना खौरां मोननानै नरेश्वर राभानि गोथै सोलेरखौ आवथायाव लानानै पस्टमर्टम खालामना जोबथा बिदायनि थाखाय न'सिम दैथायहरदों होननानै मिन्थिना मोन्दों। थांनाय साननैसो सिगाङावसो इजराइल आरो हामास उदखारिनि गेजेराव गोख्रोङै गाग्लोबलायनाय जाथायाव इजराइल हादोरा हामास उदखारिफोरनि गाजा सोहोरनि माखासे थाग्रा जायगाखौ दखल खालामनानै लानो हादोंमोन। लोगोसे इजराइलनि IDF एबा इजराइल डिफेन्स फर्सआ 24 बेटेलियननि गेजेराव गासै 11 बेटेलियनखौ गावख्रुबदोंमोन। बेनि उनाव हामास उदखारिखौ सिलिंखार खालामनानै हामासनि संसदखौ दखल खालामना इजराइला माहारियारि फिरफिलाबो बिरहोदोंमोन आरो
आइडिएफआ फोरमायनाय बादिब्ला हामास उदखारिफोरा दायो आइडिएफखौ होबथानो गोहो गैलिया होनना मिन्थिहोदोंमोन आरो इजराइलआ हामास उदखारिफोरनि हामास सहरखौ गाग्लोबना गोबां सिलिंखार खालामबाय गुलि गावग्लुंनानै, नाथाय बे बाराव गुलि बारुदजों नङा। बे बाराव उखैहाबनायजों जिउ खहा जासिगोन गाजानि सुबुंफोरा। गाजा सहराव पावार प्लेन्टनिफ्राय लानानै मबाइल टावारसिम फुइलखौ जगायनानै होनो हायैयाव सुबुंफोरा बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। इजराइलनि आइडिएफआ गाजा सहर सिङाव हाबहैनानै हामास उदखारि हानजा सालायग्रा गाहाय थावनिखौ संदाननो थाखाय बयनिख्रुइबो देरसिन देहा फाहामसालियाव खना-खनला गोख्रों सिग्रोमदों। लोगोसे इजराइलनि आइडिएफआ देहा फाहामसालियाव गंसे सुरुंनि गाहाय हाबग्रा लामा आरो देहा फाहामसालिनि लांगोनायाव गंसे ट्राकआव हाथियार मोननाय जादों होनना मिन्थिहोदों। इउएननि बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला गाजायाव 10% जाग्रा आदार जगायनानै होनो हादों। गाजायाव 23 लाख सुबुंफोरा जाग्रा आदार आरो गोग्गो लोंग्रा दैखौबो मोननो हायाखै। माखासे ट्राकफोरा जाग्रा आदारखौ लानानै गाजानि सिङाव हाबदों, नाथाय जाग्रा मुवाफोरखौ राननानै होनो जेबो राहा गैयैलाय राननानै होनो हायाखै। बिनिखायनो गाजा सहराव सुबुंफोरनो हेफाजाब होनो हायाखै, जायनि थाखाय गाजानि सुबुंफोरा उखैजानांनानै थैनायनि लामायाव दं होनना मिन्थिना मोन्दों। सोनाब बंगनिफ्राय फैबाय थानाय 17 नं राजा लामायाव मोनाबिलि समाव कक्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बग्रिबारि पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गंब्रै दाउ ब्रयलार लाबोबाय थानाय गारिखौ हमनो हादों। आयेननि बेरेखायै दाउ ब्रयलार गारिफोरा गुबुन रायजोनिफ्राय गोबां पुलिसनि मावख' थासेयावबो माबोरै बारग'बोनो हाखो सोंथि सोमजिखांहोदों आरो गासैबो पुलिस बिफाननिफ्राय बारग'बोनानै माबोरै बग्रिबारि पुलिसजों हमजाफैखो होनना साननो गोनां जादों। आयेननि बेरेखा गुबुन रायजोनिफ्राय फैनानै 7था एबा 8थासो पुलिस मावख'फोरखौ बारबोनायाव सोरबा सिरियै मदद होग्रा, रां लानानै बारहोखोमाग्रा एबा जिब-जुनार रैखाथि होग्रा बिफान सोरबा दंखोमायो नामा होनना सन्देह खालामनाय जादों आरो दायो बे हमजानाय गंब्रै ब्रयलार दाउ गारिखौ बग्रिबारि पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।